बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांनि दिनैनि थामहिनबा 7 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। जोंमा ब्रह्मनि मोजां मोननाया सुबुंनि सुथुर, क'क्राझारनि कुसकुमार ब्रह्मनि दोंद लिमारिक, चिरांनि निन्द्र बसुमतारीनि जों बोलि जानाय हराव, बाक्सानि सबिराम बसुमतारीनि नंगुबै बाथ्राखौ नेवसिनाय, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो दुफां उदां, क'क्राझारनि फुलुं लाहारीनि जाफुंगोन ना जाफुङा, क'क्राझारनि बिदांस्रि बसुमतारीनि बर' फिसाफोरनिसिम, क'क्राझारनि समेन नार्जारीनि आंनि अननाया बेसेन गैया, अरायथा बसुमतारीनि दैसा, क'क्राझारनि देतसुं बरगयारीनि जोबथा बुब्लिनि फिथाइ, बाक्सानि रमेन रामसियारिनि बिदायनि समाव खनसे गोसोखांनानै, देबास्रिन ब्रह्मनि बेरेखा आरो क'क्राझारनि हेना रानी मोसाहारिनि आंखौ मिथिया नों मानो खन्थाइया सेबखांजादों आरो जनिल कुमार ब्रह्मनि बिमाखौ मोनथोंबो सुंद' सल'आबो सेबखांजादों।